खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ UPPL पार्टिया फिन आरोबाव फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां विधानसभा बिसायख'थिनि थाखाय नैथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबावबाय। मख'जाथावदि थांनाय बावैसो सान सिगाङाव प्रमद बर' दैदेननाय UPPL पार्टिया फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानो थाखाय गिबि खोलोबनि बिजाथिनि मुंफोरखौ फोसावदोंमोन। 2 नं दतमा विधानसभा बियाबाव राजकुमार नार्जारी, 3 नं क'क्राझार एलएसियाव लरेन्स इस्लारि, 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव बिजाथि महरै रायजो सभानि MP प्रमद बर', 45 नं बेरगाव विधानसभा बियाबाव नेरसोन बर', 46 नं अदालगुरि विधानसभा बियाबाव एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर', आरोबाव 20 नं बिजनी विधानसभा बियाबाव कमल सिंह नार्जारीखौ UPPL दोलोनि बिजाथि महरै गिबि खोलोबाव फोसावनाय जादोंमोन। आरो थाबैनो नैथि खोलोबनि बिजाथिनि मुंफोरखौ फोसावनाय जागोन होननानै UPPL पार्टिनिफ्राय फोरमायखानाय लेखायैनो मैया फिन आरोबाव नैथि खोलोबनि बिजाथिनि मुंफोरखौबो फोसावनानै होबाय। बेनि गेजेराव BTCनि बायजोआवबो 3 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारी बिथाङा। फारियै आथिखालनि MCLA राकेश ब्रह्मआ 42 नं बाक्सानि ST बियाबनि बिजाथि मोनो। BTCनि बाहेरानिफ्राय 72 नं गहपुर बियाबनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी, 66 नं बरसला बियाबनिफ्राय बाबुराम बसुमतारी आरो 28 नं बक' साइगावनिफ्राय मनज बसुमतारीया बिजाथिखौ मोनो। BTCनि बारग'सि प्रमद बर'आ बुंनाय बादिब्ला BTCनि बाहेरायाव 3निफ्राय 4 MLAनि मासि थिसननाय जागोन आरो BTCआव मोन 15 बियाबावबो MLA मासिखौ थिसनगोन होनना मैया रोखायै बुंथिबाय। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जानिफ्रायबो थाबैनो MLA बिजाथिनि मुंफोरखौ फोसावनाय जागोन होनना दोलो फारसेनिफ्राय फोरमायदों। जेराव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया बुंनाय बादिब्ला 20 मार्च खालाराव एबा गाबोन BPFनि बिजाथिनि मुंखौ फोसावनाय जागोन होनना मिथि मोनदों। BJP आरो NDAनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ मावख'आरि महरै फोसावनायनि सिगां तामुलपुर जिल्लानि 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव बिश्वजित दैमारीखौ BJP दोलोनि बिजाथि महरै रोखा जानायनि उनाव बुधबारखालि एबा मैया BJPनि दैदेनगिरि मावथि आरो मददगिरिफ्रा तामुलपुरनि लामायाव मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लादों। लोगोसे बिश्वजित दैमारीखौ बरायनानै लादों। दायो गुबै बाथ्राया बेसोदि 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव UPPLनि बिजाथि प्रमद बर' आरो BJPनि बिजाथि हिसाबै बिश्वजित दैमारीखौ थिसननाय जायोब्ला नोंथांमोना सोरखौ MLA मासियाव देरहासार जानायखौ लुबैयो? बेराफारसेथिं मैया बिश्वजित दैमारीखौ बरायनानै लानाय हाबाफारियाव बाहागो लानाय दैदेनगिरि मावथि आरो मददगिरिफ्रा BJP जिन्दाबाद, नरेन्द्र मोदी जिन्दाबाद, अमित शाह जिन्दाबाद, डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जिन्दाबाद, दिलीप शइकिया जिन्दाबाद, बिश्वजित दैमारी जिन्दाबाद बायदि स्लगान होनानै लामायाव पटका गावनानै रंजानायनि दोहौखौ नुनो मोन्दों। उनाव बे रेलिया तामुलपुर जिल्ला BJPनि मावख'सिम सहैनानै जोबहैयो। आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया BJPनि मावख'आव नुजाथिनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायदों दि प्रमद बर'आ NDAआव गैयैखाय रायजो राजाफ्रा UPPLखौ मदद होनाय नंलिया। प्रमद बर'आ NDAनि हेंथायै गसंदों, बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिथांनि जेबो मिजिं खालामनाय नङा। तामुलपुराव जुदि जौगानांगौ, तामुलपुराव जुदि बियाबाव जौगाखांनाय नांगौ आरो स्किम बायदिफोरखौ मावफुंनांगौब्ला रायजो राजाफ्रा बबे दोलोनि जानानै गसंगोन बेखौ रायजो राजाफ्रा थि खालामगोन आरो बियो रोखादि डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायावनो BJP सोरखारा फिन आरोबाव आसाम हादोरसायाव गोहोआ फैफिनगोन होनना बिथाङा बुङो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया मैया गोदानै बिबान लाफैनाय क'क्राझार जिल्ला बेंगिरि डॉक्टर P उदय प्रवीण IS बिथांखौ बरायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव सावरायनायजों लोगोसे फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थियाव गाज्रि थासारि नुजायाजासे बिसायख'थिखौ गोजोनै खुंफुंनो खावलायनाय गांसे आर'जलाइ गथायो। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि काम्फा बसुमतारी, गाहाय नेहाथारि रातिया बसुमतारी, नेहाथारि प्रफुल्ल ब्रह्म आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन नार्जारी बिथांमोना। मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय। 2 बर' आइजोआ मोब्लिबजों बोगथाबजानानै जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया जादों धेमाजि जिल्लानि सिलाफोथार सनापुर गामियाव, जेराव बे गिख्रंथाव जाथाया दुखुनि थासारि लाबोदों। मोब्लिब बोगथाबजाना 2 बर' आइजोनि जिउ खहा जानाय जाथाया
जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला ना गुरनो थांनानै मोब्लिबजों बोगथाबजानानै सानै बर' आइजोआ जिउ गोमायो। ओनसोलनि थागिबि आइजोफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सानै बर' आइजोआ ना गुरनानै जेब्ला न' फारसे गिदिंबोफिनदोंमोन बे समावनो गोग्लैनानै थानाय मोब्लिब खुन्थियानि थाराव नांनानै बोगथाबजानानै दुखुनांथावै सानै बर' आइजोआ जिउ गोमानो गोनां जायो होनना फोरमायदों। अदालगुरि डिमाकुसिनि गितिबारियाव अनुप दैमारी, कालिंदुवार बियाब UPPLनि नेहाथारि आरो एन्टनी बसुमतारी बेरगाव जिल्ला UPPLनि लोगो आफादगिरिखौ BPF आरो BJPनि सानैसो मददगिरिफ्रा थांनाय हराव AS27F3220 नम्बरनि गंसे कारखौ अन्थाइजों खुबैना सिफायनायनि अजद दिखांदों। गितिबारिखौ खान्थि बादियै एबा टेन्डारनि गेजेरजों अनुप दैमारिया सामलायगासिनो दंमोन। आयेननि हेंथायै अन्थाइ महलाव हरनि समाव अन्थाइ जावफैनायखौ हेंथा होनायावनो BPF आरो BJPनि मददगिरिफ्रा गाग्लोबदों होनना गाग्लोबजानाय बिथांमोना अजद होदों। बे जाथायखौ फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि मोनसे गिबि हिंसायारि जाथाय होनना आराव जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अन्थाइनि महला बन्द जाना थानाय समावबो अन्थाइनि माफिया सोमजिदों। प्रदुत बर'नि दैदेननायाव, जेराव हरनि समाव बे महलाव स्रोदै अन्थाइखौ जावना दैथायहरनाय खामानिया सोलिगासिनो दंमोन। बे जाथायखौ लाना भुगिनांनाय बिथांमोना पानेरि थानायाव मोनसे केस होदों होनना फोरमायदों। मोनसे समाव बर' हारिनि मुगैजानाय, सोबख'जानाय, नासयजानायनिफ्राय उदां मोननो थाखाय आलादा रायजोनि थाखाय बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय बयजोंबो सिनायजानाय बारग' NDFBनि गाहाय दैदेनगिरि जि बिदायनि सावगारिखौ फिन आरोबाव समाजारि बिजोङाव गोसारनाय नुनो मोन्दों। जेराव इउटुबार प्रकाश नार्जारिजों लोगोसे सावगारि सेबखांनायखौ मोखां बिजाबाव थांनाय माखासे बोसोर सिगांनो प्रकाश नार्जारिया फोसावनानै होनाय सावगारिखौ फिन आरोबाव खेबसेबाव समाजारि बिजोङाव गोसारनाय नुनो मोन्दों। जेराव इउटुबार प्रकाश नार्जारिया जयै जि बिदायजों सावगारि लानायखौ फेसबुकआव ओरैबायदि केपसनाव लिरनानै हगारदोंमोन दि बर' हारिनि सासे गोहोगोरा बड'लेण्ड आर्मि लिडार मानगोनां जि बिदाय आदाजों मोनसे गोहो बेफ्रुसार सावगारि होनना बेबादि लिरनानै बिथाङा पस्ट खालामदोंमोन। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआ NDAजों लोगोआरि सोमोन्दोनिफ्राय थारैनो गोजान जामारदोंना जामाराखै बेनि सायाव खुगा बेखेवदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। जेराव फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बिथाङा मंगलबारनि मोनायाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंनाय बादिब्ला, जेराव बिथाङा बुंदों दि UPPL दोलोआ मोनसे खेला गेलेगासिनो दं। बिधानसभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ NDAखौ नागारबाय होननानै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि फकिराग्रामाव थानाय मानकसा फोथाराव BPF दोलोनि माइनरिटि दालायजों खुंजानाय मोनसे गिदिर हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर बाथ्राखौ बुंथिदों BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। जेराव खौरां बिजोंनि सिगाङाव UPPLनि सोमोन्दै ओरैबायदि फोरमायदों दि दासिमबो UPPL दोलोआ दिसपुर आरो दिल्लीयाव NDAनि बाहागोआनो दं, नाथाय BTCआव NDAनि बाहागो नङा। BPFआ UPPLनि गेम प्लानखौ सिगांनिफ्रायनो बुजिबाय। जों गासैखौबो बुजिनो हायो। प्रमद बर'आ NDA दोलोनि बाहागो महरै रायजो सभानि MP महरै सायख'जाबाय आरो दासिमबो बियो दिसपुराव NDAनि बाहागो, बियो दिल्लीयाव NDAनि बाहागो। बेनिखायनो बिधानसभा बिसायख'थियाव NDAजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बुंनाया ओंथि गैया। जोंनि बेखौ फोरमायनो रावनिबो गोनांथि गैया। जों बुजिदों रायजो राजाफोरखौ नंखाय बुंनायनि जेबो ओंथि गैया। बियो दिल्ली आरो दिसपुराव NDAजों दं, नाथाय BTCआव जोंजों नङा। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। बेराफारसेथिं MLAनि बिजाथिनि मुंखौ माब्ला फोसावनाय जागोन होनना खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव बिथाङा बुङो दि BPF दोलोआ थाबैनो बिजाथिनि फारिलाइखौ फोसावगोन। 20 मार्चनि गेजेराव बबे बियाबाव बबे बिजाथिया गेलेगोन बेखौ बयबो मिथिगोन। दासान्दि NDAनि बाहागो महरै BPFआ बेसेबां मासि मोनगोन बेखौ बुंनो हाया। बेराफारसेथिं गिबि मन्थ्रिया बुंनाय बादिब्ला BTCआव मोन 15 MLA सिटआव NDA हिसाबै BPFआ मोन 11 आरो BJPआ मोन 4 मासिनि थाखाय गेलेगोन होनना बुङो।
गेजेर सानजायाव इरान, आमेरिका आरो इजराइलनि गेजेराव जानाय दावहानि थासारिनि गेजेरावबो हर्मुज स्ट्रेटनि गेजेरजों दैयाव जाफुंसारै नेभिगेट खालामनायनि उनाव भारतनि गुबुन मोनसे गोबां क्रुड थाव टेंकारा गुजरात फारसे जाहाज गाथोनाव रैखाथियै सफैनो हाबाय। भारतनि फिरफिलाखौ बिरहोनानै नन्दा देवीआ मंगलबारखालि UAE-नि जाहाज गाथोननिफ्राय 46,500 मेट्रिक टनसो क्रुड थाव ल'ड खालामनानै गुजरातनि मुन्द्रा जाहाज गाथोनाव सफैनो हादोंमोन। बे जाहाजा फुजिरा सिंगल पइन्ट मुरिंआव क्रुड थाव ल'ड खालामदोंमोन जेब्ला सनिबारखालि इराना फुजिरा थाव टार्मिनेलाव ड्रनजों गाग्लोबदोंमोन आरो बे गाग्लोबनायनि जाहोनाव अर जोंदोंमोन आरो गोबां गाखोनाय भारतारि दिङा जावग्राफोरा रैखाथियै थादोंमोनब्लाबो माखासे ल'डिं खालामनाया दान्दिसेनि थाखाय खहा जादोंमोन। बे जाहाजा भारतनि ब्रैथि फिरफिला गोनां जाहाजमोन जाय जेबो खहा जायाजासे दाङाबाजि ओनसोलनि गेजेरजों थांगासिनो दंमोन। बेनि सिगां सनिबारखालि शिवालिक आरो नन्दा देवी मुंनि गंनै भारतारि LPG केरियारआ गासै 92,712 टन LPG लानानै हर्मुज स्ट्रेटखौ बारनानै भारत हादराव सफैदोंमोन। बेनि उनाव फिन नन्दा देवीआ रैखाथियै गुजरात फारसे सफैनो हादों। मख'नो गोनांदि इराना भारतनि फिरफिला बिरहोनाय जाहाजफोरखौ रैखाथियै थांलाय फैलाय खालामनायनि खोथा होदों। इराननि फरेन मिनिस्टारा फोसावदोंमोन दि हर्मुज स्ट्रेटजों आमेरिका आरो इजराइलनि जाहाजफोरनि थाखाय बन्द थागोन। भारत आरो इराननि गेजेराव गोजौ थाखोनि सावरायनाया भारतनि जाहाजफोरखौ रैखाथियै थांलाय फैलाय खालामनायनि खोथा होदों होनना बुङो। मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथायजों सा 8 सुबुंनि जिउ खहा। जाथाया सोमजिदों मध्य प्रदेशनि इन्दौराव थानाय ब्रजेश्वरी एनेक्स कल'नियाव। बे अर खामनायनि जाथाया फुंनि 3:30 रिंगानिफ्राय लानानै 4:30 रिंगा समाव जादोंमोन। 3 थालानि बिल्डिंआव जानाय बे जाथायाव गथ'साफोर आरो आइजोफोरजों लोगोसे गासै सा 8 सुबुंनि जिउ खहा जायो। जाथायनि बागै फोरमायनाय बादिब्ला बिल्डिंनि बायजोआव गंसे मोब्लिब गारि चार्जिं खालामनाय जायगायाव हरखाबै बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन। बेनि उनाव बे अरा दान्दिसे समनि गेजेरावनो गासै बिल्डिंआव अरा गोसारो आरो उनाव थासारिया आरो गिलु बालुसिन जायो। मख'नो गोनांदि बे जाथायनि उनाव अर खोमोरग्रा हान्जानि मावथिफोरा जाथायथिलियाव जाथायखौ खौरां मोननायनि उनाव सहैयो आरो अरखौ खोमोरनो हायो। मध्य प्रदेश सोरखारा गासै जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनायनि बिथोन होदों। बेजों लोगोसे मोब्लिब गारि चार्जिं खालामनो थाखाय गोदान रैखाथि पलिसि SOP-नि थियारि खालामनाय जागोन होनना फोसावदों। दिनै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला फरायसा आफादनि 50थि गायसनथाइ सानखौ जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' लांगोनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि आर'ज रोजाबखांनायनि उनाव मानगोनां आफादगिरि कल्याण राभा ब्रह्म बिथाङा फिरफिला बिरहोनानै हाबाफारिखौ जागायो आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरि मदन चन्द्र सोरगियारि, रुंसारि बिनन्द बसुमतारीनि सावगारियाव बिबार बावजेनो। दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि श्रीराम महिलारी, मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां अरविन्द अजीर गोजोन आरो खौसेथिनि फारौ बिरहोयो। दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि तानेश्वर गयारी गेदेमा बिथांमोना। मख'नो गोनांदि दिनैनि गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे गायसनगिरि आफादगिरि रुंसारि बिनन्द बसुमतारी आरो 6थि सिडुल दाबिनायाव गिबि मुंख्लं जानाय गायलां बसुमतारी बिथांमोननि जिउनि सायाव मोनसे सावरायमा मेलबो लानाय जायो। सावरायमेलनि हाबाफारियाव सावरायगिरि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिशेश्वर बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि डक्टर प्रेमानन्द मोसाहारि आरो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोदोम बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। गोबाव समनि उनाव गेदेमा रन्जन दैमारिखौ देहा फाहामसालियाव देहानि आनजाद नायनो थाखाय थिसननाय जादोंमोन, जेराव थांनाय सानसे सिगां गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया समाजारि बिजोङाव फोरमायथिनाय बादिब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव देहा नायजानो थाखाय थिसननाय जादोंमोन, जेराव गेदेमा बिथांनि बिनानाव अनजालि दैमारिया रन्जन दैमारिजों लोगोसे देहा फाहामसालियाव थांनायाव सेबखांनाय माखासे सावगारिखौ फोसावदों एबा पस्ट खालामदों। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि देहाया जेब्लायबो राफोद आरो गोग्गो देहाजों थाबाय थानो हायो। बेराफारसेथिं गुबै बाथ्राया बेसोदि गेदेमा रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्लानि समाव उदां अख्राङाव फैनो हागोन, माब्ला बिथांनि CBI केसआ बोखारजागोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन। बेफोर सोंथिया जानो हागौ बयनिबो गोसोआव फैदों।
आसा खालामो इसोरनि अननाय आरो बोर मोननायजों थाबैनो जोबथेसालिनिफ्राय बिथां गेदेमाया उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय जेन बिथांनि जानो गोनां हियारिंआ थाबैनो गोदानै खालारा फोसावजायो आरो थाबैनो जाहाथे बेनि हियारिंआ मोजां फिथाइ थायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।